चन्दन ब्रह्म सार बिथाङा BPF नागारनायनि सिगां फंसे बाथ्रा बुंलांदों। गुबुना जेसेखि खोथा बुङा मानो फोरमान गैयाब्ला सैथो होनना साननो नाङा। ইলিগেশ্যনৰ সঠিক প্ৰমাণিত যদি কোনেবা দিব পাৰে নিশ্চয় তেতিয়া কথাটো সঁচা বুলি ময়ো গ্ৰহণ কৰিম। কিন্তু কথাৰ যুক্তিযুক্ততা বাস্তৱ প্ৰমাণ এইটোহে সত্যতাটো প্ৰমাণ কৰিব। गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ नाथाय जाया प्रमाण लानानै जुक्ति होनानै फोरमान लानानै खोथा बुङो बेखौसो फोथायनांगौ होननानै मानगोनां चन्दन ब्रह्म सारा बुंनांदों। राजु नार्जारी आदाखौ प्रमद बर' सार बिथाङा खनथाम बोरलानि थिरजों गावना जोखोम खालामनायनि दुखुआनो जोबाखै। राजु नार्जारीखौ प्रमद बर' सारा खनथाम बोरलानि थिरदो गावखाबाय। खनसे आथेङाव, खनसे बिखायाव, नै दाखालि बालि बावै खनसे खर'आव गबाय माबायावनो दिनै मेलेमावनो। खनसे आथिङाव, खनसे खर'आव, नै दाख्लैसो गावदों बिक्रम दैमारी। माबायावबो मोनासै, एमसिएलएआवबो मोनासै, थिर गावबाय आथेङाव नङा होमबा? एमएलएआवबो मोनासै, बिखायाव गावबाय नङा रे थिरखौ। एमपिआवबो मोनासै, खर'आव गावना होबाय, दिल्लीयाव खारना थाहैबाय, बुरखाय बुरखाय बेसरा फैफिनबाय। बास। बिलखौ सरकारनियाव बियाब्ला सोरनावथो बिनांगौ? प्रमद बर' बिथांनियाव बिल बिया आं सोरनियाव बिनो नङा होमबा? सरकारा सोरनि? प्रमद बर' बिथांनिथ' सरकार, बिनियाव बिया आं सोरनियाव बिनो? ना गर्जन सारनियावबा बै जोंहा माबा आसामनि सोरबा EMनियाव बिनांगौ होमबा, माबा मिनिस्टारनियाव बिनांगौ होमबा? आं हाग्रामा महिला बिथांनियाव बिल बिनांगौ होमबा? सरकारा जायनियाव दङ बिनियावसो बिगोन। आङो थिखादार हिसाबै माने राजु नार्जारी बिथां आदाया बुंदों सानाव मा होनो BPFनि केम्पिं खालामो, मोनाव बिल UPPनियाव बिल बियो। प्रमद बर' बिथांनियाव बिल बिया आं सोरनियाव बिनो नङा होमबा? सरकारा सोरनि? प्रमद बर' बिथांनिथ' सरकार, बिनियाव बिया आं सोरनियाव बिनो? ना गर्जन सारनियावबा बै जोंहा माबा आसामनि सोरबा EMनियाव बिनांगौ होमबा, माबा मिनिस्टारनियाव बिनांगौ होमबा? आं हाग्रामा महिला बिथांनियाव बिल बिनांगौ होमबा? सरकारा जायनियाव दङ बिनियावसो बिगोन। बिथाङा आरो मा बुंबावदों माबा हराव होनदोंना, हरावलाय मानोथो लेंहरो? बिथांमोना थिखादारखौ मोनावसो लेंहरो मिथिबाय? मोनाव मानो लेंहरो? आंथ' बिल मोननोनो फैसा होना दोनदों आङो 18 लाख मिथिबाय? बिल मोननोनो फैसा लाना दोनदों आंनिफ्राय। मानो लेंहरो बिसोर मोनाव? सानावबाथ' फैसा साननायखौ नुगोन नालाय नङा? मोनावलाय मानोथो लेंहरो? आरो आं जुदि UPPLआव थांनो थाखाय आं रायलायदोंबा आंनो फैसाखौ होजोब, आङो मा आं हारसिं नङा 1000 मानसि मागोन नङा होमबा? दाबोथ' 126 कोटि नामा फैसाया ओरैनो दङ BTCआव रानाखै। होदो UPPLआव लाना थांदो नङा होमबा? फैसाखौ एकाउन्टाव थ्रोब सोग्रोलाय नङा? मा लाना थांजोबगोन ना सोग्रो आदा राजुआ बुंनानै बिक्रमा UPPLआव फैसिगोन हो बेनो 12-15 कोटिसो लाना फैजोबगोन ना होलाय नङा? चन्दन ब्रह्म सार बिथाङा BPFखौ नागारलांनायनि सिगां रिजिगनेसन होनायनि सिगां मोनसे खोथा बुंदों। जाया प्रमाण हहकारि खोथा बुङो बेखौसो फोथाय। भिडिअ क्लिपखौ नोंसोर ला। गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ नाथाय जाया प्रमाण लानानै जुक्ति होनानै फोरमान लानानै खोथा बुङो बेखौसो फोथायनांगौ होननानै मानगोनां चन्दन ब्रह्म सारा बुंनांदों। बे आंनि थाखाय मोजां। नायदो नाय निकलाटनि बेखौ प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआनो आं लिरना हरबाय, माने प्रमद बर'आ चिफ इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रमद बर'नि लिरनाय जाबाय। प्रमद बर' सार बिथाङानो बुंहरबाय देयार इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल।
बे 10टा कलेजाव जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै माने बेयाव जिर' होननानै बे बुंबाय बेखौ सोर बुंदों राजु नार्जारि आदाया सोंलाय बै बा प्रमद बर' सारनियाव नङा रे बिनियाव सोङो बिक्रमा बेखौ हरबायना बिक्रम नों मानो हरना लानाय दाथ' नै बिजनेसा थाहैबायना 10टा कलेज जायोखौ प्रमद बर' सारानो गावनो बुंनाय जायाखै होनबा बिनिनो सिप नङा रे मा होनना बुंनो दा आदा राजु नार्जारिखौ प्रमद बर' सारा खोनथाम बोरलानि थिरदो गावखाबाय खनसे आथेङाव खनसे बिखायाव नै दाखालि बावै खनसे खर'आव गबाय माबायावनो एकदमै मेलेमावनो माबायावबो मोनासै एमसिएलएआवबो मोनासै थिर गावबाय आथेङाव नङा होमबा एमएलएआवबो मोनासै बिखायाव गावबाय नङा रे थिरखौ एमपिआवबो मोनासै खर'आव गावना होबाय दिल्लीयाव खारना थाहैबाय बुरखाय बेसरा फैफिनबाय बास नङा रे होदो ओइ सिमा बारायनायनि लेखाया होदो रायजोनो आंहाथ' गालांखाजोबसै दा नै दिल्लीयालाय माखौ हरदों नै दिल्लीया लिरना हरनाया हा द्राफ्ट नङा बियो माइनुटसो जे मिटिङाव खामानि मावनोब्ला मिटिं लिङो माइनुटस लिरो हा बिथांखि लायो बे बिथांखिसो नोंसोरो ओइ तेजपुराव थांदो उदालगुरियाव खाथि जाखायो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया होननानै बुंदों NITआ सिलचरावनो दंखायो 2019आव होनाय सेन्ट्रेल सरकाराव जेबो बिथांखि बिदि पलिसि गैथ'वा होनना बुंनाय माने मा होआ रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो थांनाय बोसोरावसो जोङो बेयाव बाजेट हमदों बिनिखायनो बेयावनो थां नङा रे NDB फोरनियाबो जों लनसो होदोंमोन बाय लेखाखौ खिथिदो सिमा बारिनायनि NDBनि स्कुल जानायनि चन्दन ब्रह्म सार बिथाङा बुंनाय बायदि फोरमाना जेखौ बुङो बेनो सैथो जायो बिदि आंथ' रायजोनो होना गालांजोब्बाय लेखाफोरखौ सोंदो आरो रायजोखौ मोनसे खाम बिसोर फैनायनि आगोलनो रायजोआ लाइजाम हर नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ नङा होमबा रायजोखौसो उल्था लिंहरब्रा नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ मिटिं खुंफैनांगौ जोंनियाव गोबां लेखा दं बेसेबां थखायनो दिल्लीयाव खारना थायोब्लाबो जोङो बुरखांनानै लाना फैगोन स्टेटआव थाखुमादोंब्लाबो बुरखांनानै लाना फैगोन मा खारनो नोंसोरलाय नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादोंमोन जों नुदों दिल्ली थांदों स्टेट थांदों नाजादों नाथाय फेलार जाबाय दुखु गोनां खोथा नाजायाखै नङा नाजादों आयं मिथिबायना प्रमद माबाया दिपेन बर' सार बिथाङा बिराद नाजादों प्रमदखौ बासायनो गोबां नाजादों जातिखौ गोबां बासायनो नाजादों नाथाय दिल्ली आरो स्टेटआ बिटिआर एकर्डखौ 6.3 दफा स्कुल कलेजखौ फोजोबनानै होबाय गासैखौबो नाटसाट खालामबाय रायजोनो मानो खोन्थायाखै आं बेखौसो बुंदों लेखाया फैखानाय खोथाखौ रायजोनो मानो खोन्थायाखै आं बेखौसो बुंदों नोंसोर खोथाबाथ' दाय जानाय नङाना आं दा खोन्थानायखायसो दिल्लीनिफ्राय लाना फैबाय लेखाखौ नोंसोर थाखुमादोंमोन दिल्लीयाव बेनो आरो जाबाय थेंक इउ